खुलुमबाय लोगोफोर दिनै 16 सेप्तेम्बर 2022 दिनै बेखेवनाय जादों हल रिलिज खालामनाय जादों सिजौ मुभिखौ सिजौ मुभिया जादों बर' आरो भुटानिस रावनि मोनसे मुभि एबा सावथुन गिबि सानावनो गोबाङानो बे सावथुनखौ नायनो फैदों जोंबो दिनै नायनो फैदों चिरांनि सापागुरियाव थानाय दि इउनिभार्सेल स्टुडिअ'आव आरो बेहाय दिनै बे मुभिजों लोब्बा थानाय गासिबो फावखुंगुरफ्रा फैदों लोगोसे बर'नि माखासे फावखुंगुर दिहुनगिरि दिथागिरिफ्राबो बेहाय नुजाथिफैदोंमोन सानजौफुनि दिन्थिनायाव नाथाय आं फैदों इभिनिं श'आव इभिनिं श'नि पाब्लिकफोरनि थाखाय नायनाय बा अडियेन्सफोरनि थाखाय दिन्थिनाय बे इभिनिं श'आव नायनो फैदों आरो बे जाबाय सिनेमा हलनिफ्राय नुहुरनाय बै जादों सापागुरि आरो बै जादों सिगनेट हटेल आरो ओरैहाय दङ हिमालय हटेल बै नुहुरनाय गोजौ बिल्डिंआ हिमालय हटेल बे जाबाय हिमालय आरो बेनो जादों सापागुरि सारियालि आरो बै जादों सिगनेट हटेल प्रियम खेरखातारे आरो ओम प्रकाश खेरखातारे बे मुभिखौ दिहुनदों आरो बे मुभियाव सरासनस्रायै बर' आरो भुटियाफोरा बाहायनाय रावखौनो बाहायनाय जादों नोंथांमोना नायफैबा नुनो मोनगोन आरो दा आंबो नायनो बेहाय फैदों बिथिं मोजां दं खायै थां नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लाङो मा हारसिङै थाङा हारसिङै थाङा बेहाय नोंथांमोना फैयोब्ला सिनेमा हलजों लोगोसे बेहाय दङ गाहायाव KFC आरो गुबुन माने गारमेन्टनि स्ट'र रिलायन्स ट्रेन्ड आरो गुबुन गारमेन्ट स्ट'रफोरा बेहाय दङ नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन गोजोन्थों